हेलो गाइस गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो। ओमफ्राय थाब साबस्क्राइब खालामना होथाराखै माथो लोगोफोर, आंनिखौबो थाब खालामना होदो अननानै। ओमफ्राय मा देखायलांनो हायो नोंथांमोननो ना नायलांबाय थादो, मोजां मोनदोबा बिदिबा थौदो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। मा खालामनो नागिरदों नोंनियाव? मा खालामगोन खोन्थालाय? याव माबा फैसा सोग्रा खालामो नैया गोदाव सोरावनो। होलाय मा जाहाबगोन फैसाया? जाहाबगोन फैसाया? जाहाबगोन गोदाव सोरावनो मा गोसोखांनो खानाय फिथोथ' खानानै मेथायाव मोननायसो लबाराबो। ओमफ्राय याव फैसा सोनालाय माला बुंगोन एफा बुरजाया? हो मा गोसोखाङो गथ'आ? दासो ओंखाम जादो हा लोगोफोरनो, दासो जादो आरोना। लाव ओंख्रि, आलु भाजि, ओमफ्राय एम्फौ फान्थाव दामा एम्फौ फान्थाव गायदो आरो दासो जानोसै आं। दासो जाबाय आरो। ओमफ्राय नै लोगोफोर, आंना हासबेन्डआ आयौ हाबाब न' सिङाव हाबनोबो खिनो थांनोबो दै लोंनोबो उन्दुनोबो माने लोगो नङाबानो जाखाला आरो, हारसिं मालाबाबो थांखाला आरो ना। बिराद गिबाय माने लोगोफोर। मैयायो जों गामियाव गथ' फिसा सासे थैदों आरो ना, फासि नांनासो थैदों आरो ना गथ'आ। एकदमबारे अन्थाव बाथावनो मा होनो फरायनायमोनबा देग्लाय मेट्रिक होनाय जागौमोन खोमा आरो ना बे गथ'आ। ओमफ्राय बेलेग जायगानिसो आरो ना, बिबैया बेवायनो आरो ना, नैबे जों गामियावनो आरो ना बिमाया। ओमफ्रायो माबायाव बेलेगाव हाबा जाहैनायमोन, आलासि जानो फैदोंमोन लोगोफोर बेसोरा बैसागुनि। ओमफ्राय माबोरै बिदि जाथाय जाखोथाय? ओमफ्रायो मैया हराव थैबाय, मैया मालाय लांबायबो आरो ना, पुलिसफोरबो फैदोंमोन ओमफ्राय लानानै थांबाय। ओमफ्राय दा जि बयबो गिजोबदोहाय लोगोफोर, सोरां बारांनो ओंखाम जानाय लोंनाय जगार माने बयबो खालामग्रा जाजोब्बाय आरो गिनानैनो। माने रावबो हारसिं थाला, हौवा हिनजावबाबो माने गिनानै खेबो एकदमबारे माने हारसिंखौनो थानो हाला आरो ना। आंबो दा एसे गिस्रोम मोनदों, होमबाबो थादों आरो ना। हासबेन्डआथ' जाखाथारा, आयौ थाखाथारा। दखानावबो हारसिं नेहायो, न' सिङावबो। ओमफ्राय थैनोबो हारसिं हाबैया आरो, लोगो नांबाय थागौ माने बिराद गिबाय थासिगोन खोमा आरो ना। जोंहानि न' खाथियावनो, गोजानावबो नङा। ओमफ्राय नायालासिनो इमान गिदों आङो, आरो नायनानै लाबोनायबाथ' बिराद गिगौमोन, नायनो थांनोसो नागिरबाय थादोंमोन आं। ओमफ्राय गैया, थांनाय जादिया आरो ना। थांना लानायमोनबा इसोर हानाय नङामोन थानो, हरावबो उन्दुनो हायाखै लोगोफोर। सोरांसेसो उन्दुलांदों माने गोसोखांफैबाय थादों आरो। गथ'आ उन्दैनिफ्रायनो इयावनो एसे थाखाफैदोंमोन नालाय, बिमायाबो गैला, थैबाय आरो ना बिमायाबो। ओमफ्राय दा बिनानाव बिफा गावल'मोन आरो ना, दाथ' गैला, बिनानाव बिफाल'सैसो। ओमफ्राय दा हराव गोसोखांना माने मिसिबबानो बोरैबा नुफैनाय बायदि मोनबाय थादों आरो ना लोगोफोर, गिनानैनो। ओमफ्राय जि माब्ला बावनो हागोनथाय बेफोर माबाफोरखौ, ओमफ्राय माला बावनो हागोन मिथिला आरो। जि माबायदि आयु माने गोसोखांबायल' थायो आरो ना, बोरैबा मोनसे गोसोआव जाखांफैबाय थायो। जि गिनाय मोनबाय थायो आरो ना, न' सिङाव हाबनाय मानि लोगोफोर। उदैयानो गिदिरथार बुंखानाय। ओंखाम जाहैसै सानदो। गिनाया खाराखै? गिखादों। मेथाइखौ जाबाय थायो नै आंना फिसाजोआ, माने दखानाव थाबा जाय मानसिया मेथाइ लांफैयो बे मानसिया लांनायजों गाव मोनसे जानायजों आरो जाय फैयो बिजोंनो आख' मोनसे जाफायो। मा जानांगौ जाखो बिदिबा? उदैयाव सेस फेल'बाय, हाथाया इनै नायलाय माबायदि जाखो, इनै हिलाय खोन्थालाय, हिलाय इनै हाथाया सरंगा जाबाय। ओमफ्रायो सानानै थानो हायाबासो मिथियो र' मेथाइ नांबाय। नै मामिया आंखौ नै बेजों केमेरा स्टेन्डजों हेलौ गाइस, नै मामा जोंहा मामिया मबाइल नायदो होनना बुंदो। मबाइलखौनो आंसो लादों, स्टेन्डआ बेयाव दं। आंनि हिन्जावा ब्लेक बिउटि, आंनि हिन्जावा। नै जाहा बिफा फिसा मा खालामनो नागिरदों? माबा दाउदो कार्टुनखौ माबा मा खालामनो होनदो? मेथाइ खनग्रा। मेथाइ खनग्रा मा? स्पिकार। मा लगायनो नागिरदों नै दाउदै खंख्लाखौ फाननो होननानै दोनांदो बेनाबा आरो माबा माबायदि खालामो बेसो मिथिसिगौ आरो, मा स्ट'रि खालामगोननो आंथ' मिथिथारा।
बे फिसाजोआ जगालि जादों नै फिसाजोआ जगालि जादों माबायदि खालामो नुगोन आरोना नोंथांमोन मा जाखो टाच दे होमबा खालामबाय थादो दै बिफा फिसा नै आंनिया बोरै खनसे नाहरदो होमबासो नोंखौ होननानै सिनायसिगोन हा आथामफ्लि खांखमा हाबजाबाय नै बोखारबाय गेन हाबलांदो लंपेन्ट सिङानो हाबलांदो ओंखारबायना ओंखाराखै सिखाराबो खांखमाया नाबजादों ओमफ्राय नै दाबो जाया स्टुडियानो माबायदि खालामगोनथाय ओइ स्टा जालायदों ओइ स्टानो खोथा नाङाबोनो माला जागोनलाय दावदै बाख्रायानो ओमफ्राय गैला ओइनिफोर बायख्राजोब्बाय ओमफ्राय फिसाजोआ इदि फोनला जोबना होनांगौ आरो खोना जाबायानो नै माबायदि स्टाइल खालामगोन आं मिन्थियानो सोंबाबो खोन्थाला रागा जोंबाय माबाखौ ओइ स्टासो होनबाय आंखौसो फिसाजोआबो सिखायबावबाय दं खुदुनाखौ एवबाय आरोना लोगोसेनो हरनि ओंख्रिया एवगासिनो खुदुना मैगंखौ दा ओमफ्राय नै बेयाव सासे संनो होगासिनो आरो इखौ बिनिया आलुजों लाव बिजौ गैया संबाय दं आइसा संबाय दं गेसाव औ सङाबा मोनजायाथ' आरो ओइ नै इयो नायलायबाय ओरैबायदि मबाइल नायनो हायो जायो सोरबा सिदाबो जिरायना थाया ओमफ्राय आखाइखौ इदि सोबाय थायो इयावल' गस्लाया जि लेथ्रा जासिगोन नामा ओमफ्राय इयावल' सोनो हाखाया जायो ओइ मा नायबाय दं मेगना नों इदि मोसानो रोंदों गाबनो ओंखारनो खोथालाय गाबनो ओंखारखो